हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं सोलिदों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय दायो फैलायबाय नै जोंहा बिमा फिसा फोथाराव आरोना माइ हानो नङा माइखौ जोंहा हाखांबायानो होनजायो एसे दंबावो आरो ओमफ्रायो दिनैयो माइआ गोथांसै नालाय बे एसे थानाया आइजों आंजों दांग्रि सरनो थाखाय एसे दङ बेखौ सरनो होननानै हाजिराबो लाथावला माबो लाथावला नालाय फैलायबावबायसो जोंहा सानैजों जि ओरैनो थानो बानानै आरो बिराद ओरैनो थानो बायो आरो दायो सरहैनोसै माबायदि आं दिनैसो आरोना जिबनाव फार्स्ट टाइम माने सरनो नागिरदों बिमाजों फोरोंजानोसै दा माबोरै जाबो माबा माबि लेब थेबबो होनलायथारो माथो खै लेबजोंबा दांग्रिसे जायो मिथिला आरो नै जोंना बिमाया ओरैजाय नै थेंगल लानानै ओमफ्राय जोंहानि माइआ नैबेनो आरोना लेमबाय नै बारा लेमाखैमोन सिगां ओमफ्रायो दा लेमनायनिफ्राय लेमलांगासिनो मोनगासिनो लेमलांगासिनो ओमफ्राय नै गोथांस्रो दंबावो मैया बेखौनो खावसे हाबावबायसो जोंहा र' आङो देखायलांनि नोंसोरनो जोंहानि माइखौ मना लाना हां थोनो मोनलायदों नै बिमाया मोनहैबाय ओमफ्राय इयो एसे सिगाङावनो हानाय ओमफ्राय बेखौ सरनांगौ दिनै जोंना हौवा मानसि गैया नालाय नै जोंनि हौवा आइजों आंजों सरनांसिगोन आरो उपाय गैया नै एसे थानाय आन्थाखौ टेबोल लानानै नै बेनो बेखौनो सरगोन दिनै खोथिया थिलिमोन बियो बारा मोथिजोबाखै आरोना खोथिया थिलि बारा जानो नागिरा हाथारला आइदे हा आखाया बोरैबा जालायबाय नै मा लाबोदों जानो थाखाय जेबो गैया नै सरहोलांनि एबारो गानफ्रा जोमफ्रा लानानै खर' खाना लानानै आंबो एसे खर' खाना लानोसै होनोसै ओमफ्राय सरनोसै एबारो खर' खानानै लाबाय बोरै सरो मिथिया र' आङो बिमानावसो एसे सोंनानै लानांगोन दिनैसो फार्स्ट नालाय सरफेरनो मोनाखै एबारो रोंसिगोन आरोना सिख्ला जिबनाव मावै देनाङो मावनो मोनाबानो जाबाय आरो सोरबा बुंलायलायो आरोना सिख्लायाव थिगसे मावग्राफ्रा सोरबा बुङो आरो उनावहाय मावनो मोना होननानै ओमफ्रायो नंगौना नङा मिथिया खोथाफ्रा सोरबा आरो सिख्लायाव मावनानैबो सब मावहैजोबफिननाङो बेलेगनावबाबो नै जोंना बिमाया जागायबायानो र' एसे खोन्थानां जासिगोनानो माथो माने सय लेब होनो आरोना बेखौनो आयै नामा हो अ लेबसेयाव खैबार लादों इदिनो ना लेबसेयाव 6था लादों आरो माने बे मोननैजोंसो लेबसेयाव 6था लायो मोनथाम खरै दे बिमायानो सरग्रोथोंसै ओमफ्राय आङो नै एसे नोंसिनो देखायनानै सरनोसै आंबो आखाइ सालायगोन माथो बिदिबा मोनथाम लालायलायबा ना जाबाय ओमफ्राय एसेल' होबाय लांगोन आरो रानजुब्बाय नै आयै साफा होनोसै र' आंबो
Bạn ơi, mày giờ đi bây giờ hư vậy, anh là gì thế này? À, bây giờ tháp là xin mà bạn thử xin nào lên. Thì mà nó bạn xin bây giờ tung mà ra nè. Bây giờ tung bạn này ai chắc không là phim này. Đi khám, bảo mình đi khám không này. Bên mình xe vậy, bây giờ mình xe, bây giờ. Lại, ý rằng là gì cái này lại. Wah, ada kapan sih ini ya? Tindak. Mengenai mulai berna, ziarnya mau ke mana? Isi mau dong babu, isi mau mengenai dong mana? Gorong pulai dan sandu dong. Kebab jenis tu biar adem meluse. Ampai jangan bay mencet dapsi saja sorkan berna, bewahai isi dong mana rijai hai. Ampai nih be dapsi saja isi hanai dong nih ayah sorgasnya dah ya. Angbu sorpa pindah sih. Biasa tak ke isap berkalama ke dah. Rega basa isap kalamnya sih. Angbu bay lamewahai zibonana ikut rega hilang bay tanah sih dah ya. Dहायनो रोगानो थिनदोंमोन आंखौ आइया ओमफ्राय दहाय आङो हारसिं रोगानो बानानै सरफाबाय ओमफ्राय दा रोगानोसै आरोना आङो बैनिफ्राय लाबो रोगानोसै जिखौ लांफानानै रोगानानै जिखौ बनानै गारबोनोसै नङाबा सब माइ फिथाइया सिरिजोबबा लस जागोन माने जि बबाथाय मोजां जागोन आरो हुथुमनानै लांफानो दा थमथमाव दा रोगालांबाय थानोसै आङो थेंगला थोगोन ना थोआथाय थोसिगोन खोमा ना थेंगला दंबावो ए ओमफ्राय आं नुबावाखैनो नै ओमफ्राय जोङो बायचान्सआव थेंगला थोनाय नङा खोमा होननानै गथा लाबोफाखादोंमोन आरोना एसे जिरनो आन्था ओमफ्राय दंबावोसोनो आरो रोगाबाय थानोसै आङो दायो लाबाय नै एबार रोगानोसै मोनसे लाना फैबाय नै आंबो खर'खौ एकदम ओरै हाबसोनाय बायदि मोनलायलायदों खर' सायाव लानानै बोरैबानो मोखाङा जुरु मोनजोबबाय इमान खस्थ' खालामनांगौ आरोना दोद खस्थ'नि फिथाइखौबा मा मोनगोन खस्थ'नि फिथाइखौ ओंखाम मोनजाबाय होनलाय नैबे हाग्राखौ बारनानैसो लायबानोसै आं दायो ओमफ्राय बेयावहाय एसे दं बे मैया हानायमोन नै जोंना आदारा जोब्बाय दायो मोनसेल'सै आरोना लांनो आन्था ओमफ्रायो बे मोनसेल'सै ओमफ्राय आइया आरो खाबावनानै रोगानानै दोनबावबाय लास्ट मोनसेल'सै ओमफ्राय जोङो आइ खागौमानि दोनहैखांबाय आरो खनसे थमथमजों ओमफ्राय जोङो दा साहा लोंनो नागिरदों गोथाव साहा लोंनो नागिरदों मेंगानायनि एसे ओंखाम उखैबाय दा थिगसे रोगानो साखनद्रि बुरि आरोना नङाबा बेयावहाय माइया माबाजोबो ओरै बाननानै बेयाव खर'आव रुजुननाया बाननानैसो होलांबाय साहा लोंनि दायो बेयो दंफैयो नै जोंना जिन्थु बिथांबो साहा लोंदों साहा मोनलोंफैबाय आरोना बियो एसे माइ थिखोना होनायनि ओमफ्राय जोंना ड्राइभाराबो जोंना डेन्जारसो आरोना ओरै फैगासिनो र' नोंसोर जुम खालाम देखायनि आङो ड्राइभार नै ड्राइभारा गाहे गुहे फैगासिनो ओमफ्राय थमथमखौ नुलायबाय खनसे दोनहैखांबाय जोङो थिपसे दोनहैखांबाय एबार थिपसे जासिगोन माइखौ नुनानै नै ओरैबो मानसिजों समानखा
Main apa bisa? Ada di sini. Lah, nana bisa kelai sih. Kuat bapak start. Nah. Rumah apa dia? Kayu, dia mana? Aku tak ada tangan mereka. สับข้างใบทางนึงเลยสับดูไปนี่ Jabai. ซึ่งถ้าไปนั้นทางเจยทางจะอายุจิ้มฟังจะชวนจะไปนี่แหละเอ้ยเราบ้ามูเนี่ยไปขึ้นอะไรขึ้นไปทางขึ้นอะไรพิลเตอร์ไหนอ่ะก็ทางเด้อนิชาซึ่งกูถ้าไปนั้นทางที่นั่นเลย